हेलो लोगोफोर बरायबाय बड जुबिनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनाली नोंथांमोननि एग्जामा जोब्बाय बेनो जाबाय ग्रेड 4 स' बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामदों बेनो जाबाय नोंथांमोननि काट अफ मार्क्सआ बेसेबां थांगोन बा नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनोब्ला पास जागोन दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिशियल साइटआव बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बड जुबिनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव स' नोंथांमोना बेफोरबादि जबनि आपडेटखौ मोननो स' बेनिफ्राय लोगोफोर ग्रेड 4 एग्जाम जोब्बाय दा जोंहा फैनांगौ एडमिट कार्ड बे जाबाय ड्राइभार पस्टआव दा फाइनाली नोंथांमोना 22 आगस्टनि उनावहाय नोंथांमोना एडमिट मोननो हागौ बेनो जाबाय ड्राइभार पस्टआव आरो बे एग्जामा जागोन नोंथांमोना 11 सेप्टेम्बराव दा आसा खालाम नोंथांमोना बयबो एडमिटखौ मोजाङै डाउनलड खालामगोन स' बेनिफ्राय काट अफ मार्क्सआ बेसेबां थांगोन लोगोफोर दा गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जे बिनि सायाव मोनसे भिडिअ खालाम होननानै नाथाय लोगोफोर मा बे जाबाय नोंथांमोननि एग्जाम लिरनायनि सायाव जे नोंथांमोना कुइसन पेपारखौ गोरा मोन्दों एबा इजि मोन्दों बे नोंथांमोननि सायाव दा बेखायनो नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामदो बेसेबां एग्जाम लिरदों बा नोंथांमोना बेसेबां हाखो बेनि सायाव मोनसे कमेन्ट्स खालामदो अब्ला स' नोंथांमोना गावजों गाव मोनसे एक्सपेक्टेड काट अफ दिन्थिनो हागोन आरो लोगोसे आं सानो लोगोफोर बे एग्जामाव पेपारा इजि फैदों होनना बुंदों देन नोंथांमोननि काट अफआ 80+ थांनायनि चान्स थागोन मानोना लोगोफोर बे मोनसे सिलेक्शन प्रसेसआव लिरनाय दङ कि बे जाबाय नोंथांमोननि 1:2 रेशिअ लांगोन होननानै दा जायखिजाया नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा 80+ मोननाय दङ एसटी हिसाबै थ' नोंथांमोना आं सानो चान्सखौ मोनगोन होननानै दा जायखिजाया लोगोफोर जेब्ला अफिशियल मोनसे आपडेट मोनगोन थ' नोंथांमोननो आपडेटखौ लाबोबावगोन दा लोगोफोर बेयाव काट अफ थांगोन होननाय जाहोना बेनो जे बेयाव नेगेटिभ मार्किं गैया आरो जाय नोंथांमोना मोजाङै टाइम खालामदों स' नोंथांमोना स्किल टेस्टनि थाखाय रेडि जादो बेनो जाबाय अरेल टेस्ट लागोन दा लोगोफोर ग्रेड 4 आवबो अरेल टेस्ट थायो आरो बे अरेल टेस्टआव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननि डकुमेन्टनि भेरिफिकेसन जागोन आरो नोंथांमोना जबखौ मोननाय जागोन स' बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट मोनोबा नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ लाबोगोन आरो आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना बयबो एग्जामखौ मोजां होदों होननानै आरो नेक्स्ट टाइम नोंथांमोना थार्ड ग्रेडआवबो मोजां होगोन आरो नोंथांमोना जाहाथे पास खालामनो हायो